खुलुमबाय आं जुनास बसुमतारी बडलेण्ड टक्स नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। दिनै आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता नोलोबारि बडलेण्ड फोथाराव। बे रौता नोलोबारि बडलेण्ड फोथाराव मिरु एबसुनि 55थि बोसोरारि जथुमा जागासिनो दङ आरो बे जथुमानि गेजेरजोंनो हिन्जावसाफोरनि काबादि गेलेनाय आरो हौवासाफोरनि बुलुर बादायलायनाय खेला होगासिनो दङ। जों दायो बे खेलाखौ जाय बिथांमोनहा बानजायदों बिथांनिफ्राय जों फंनैसो बाथ्रा मिथिनानै लानि आरो जोङो सोंनो नाजानि। जे बोसोरसालिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जथुमा दा बे जथुमाया मैयानि गिबि खेब जोङो जोहोलाव सोमला बसुमतारीनि जि भलिबल बेखौ लानाय जादों आरो लोगोसे हेलेना गायदे बिथांमोननि जोङो काबादि लानाय जादों आरो लोगोसे गाबोनहाय जानो गोनां जे मर्निंआवनो जागोन बियो माराथन रेस बेबो गाबोन जागोन। जोङो मोनथाम इभेन्टखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेयाव जोङो मोनथाम इभेन्टखौ लानानै खेलखौ इभेन्टखौ सालायनाय जादों। मोनबेसे डिस्ट्रिक्टआ बाहागो लादों? जोहोलाव सोमला बसुमतारी जि भलिबल बेहाय 16टा टिमा जिल्लाया लानाय जादों। बेहाय लोगोसे दंफायो माने इउनिभारसिटिनि मोनथाम लानाय जादों। बड'लेण्ड इउनिभारसिटि, गुवाहाटी इउनिभारसिटि आरो डिब्रुगड़ इउनिभारसिटि। बेजों जयै गासै 16टा टिमा बाहागो लादों आरो लोगोसे काबादि जि हेलेना गायदेनि काबादि बेहाय 9टा टिमा बाहागो लादों आरो गाबोन जानो गोनां जि माराथन रेस बेहाय गासिबो जिल्लाखौ जोङो साबा खरै लिंहरनाय जादों। गाबोनहाय जिखिनि जागोन बेखौ गाबोनहाय मिथिगोन। दा दिनै नैथि गेम भलिबल आरो काबादिया बेखिनियानो। बे जायफोरा देरहालांगोन, जायफोरा उइनार्स आप आरो रानार्स आप थांगोन बिथांमोननि थाखाय बान्थाया मा? बिथांमोननि थाखाय जोङो बान्थाया दङ मोनसे जोंहा होनांगौ दङ सार्टिफिकेट। बे सार्टिफिकेटआ बिथांमोननि थाखाय जोबोद गोनांथि। फैबाय थानाय समाव बिथांमोनहा जे गुबुन गुबुन जे थिसनथाइ जे सरकारनि जि थिसनथाइफोराव जे पुलिस मिलिटारियाव जे हाबगोन बा जायफोरा बिदिनो माबा मोनसे खेलनि बाहागोआव मोनगोन बियो गोनांथि दङ बे सार्टिफिकेटआ आरो लोगोसे बेजों दङ मेडेल दङ, ट्रफि दङ आरो लोगोसे रां बान्थाबो होनाय जागोन। जिहेतु एबसुआ मोनफ्रोमबो बिथिङाव लाइमोनफोरखौ दावगाहोनायनि मोनसे खामानि लादों आब्रुथि गोनां सोलोंथाइजों बे गेलेमुआबो बेबायदिनो। दा दानि जायफोर लाइमोनफोर दं बिथांमोननिसिम मा मेसेज होगोन? दानि जि लाइमोनफोरनिसिम आं बेखौनो मेसेज होगोन फैबाय थानाय समाव जे गेलेनायजों लोगोसे जोङो सुबुं दोनबो दानो हायो आरो लोगोसे गामि ओनसोलाव बा रायजोनि सिगाङाव जे जाहाथे डिसिप्लिन गेलेनानै गावनि हेल्थ फिजिकेल हेल्थ बेफोरखौ जाहाथे लाखिनो हायो आरो लोगोसे जोङो बेखौनो जों मेसेज होनो सानदों जे जोंनि दानि इयुथ्सफोरा जाहाथे ड्राग्स मुवा बेसादनिफ्राय एलकहलनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो लोगोसे फरायनायाव गोसो होनांगौ आरो फरायनायजों लोगोसे गेलेनायखौ लांफानांगौ।